हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ स्ट्रम कार्ड गोबाङानो खालामबाय आरो गोबाङानो मिथिबाय नाथाय माखासे मिथियाखै दा बेखौ सोरबादिया खालामनांगौ आरो सोरबादिनो खालामहोनांगौ आरो लोगोसे OTP हरनांगौ ना हरनाङा बिनिफ्राय रिस्क दङ एकाउन्टनिफ्राय रां दानजोबगोन एबा दाना दा लोगोफोर बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजिगोन बेबादि इनफरमेटिभ भिडिअ मोनबाय थानो बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबां खालामखाबाय स्ट्रम कार्ड बेनिफ्राय जोबोर मोजां बे स्किमा स्ट्रम कार्डआ लन्च जादोंमोन 2021 आवसो गोदानै फैनाय मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्टनिफ्राय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय फैदों दा जों फैबाय हम पेजाव दा बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा मोनदों मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्ट दा बेनिफ्राय बे कार्डखौहाय प्रोभाइड खालामो गभर्नमेन्टनि बियो सेन्ट्रेलनिखा स्टेटनि नङा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय फैनाय स्ट्रम कार्डआ दा जेरै जोंहा आयुष्मान कार्ड थायोब्ला जेरै जोंहा ट्रिटमेन्ट फ्रि मोनो थिग बेबादिनो स्ट्रम कार्ड थायोब्ला जोंहाबो माखासे मुलाम्फा दङ फैबाय थानाय समाव माखासे मोनदों बेनिफिट्स मोनगोन होननानै गभर्नमेन्टनिफ्राय आरो राङारि अनसुंथाइ मोननायनि बाथ्रा दङ दानिया बेयाव मोनदों नोंथांमोना बे हम स्क्रिनाव नाय रेजिस्टार आपडेट थ' आपडेटबो खालामनो हायो बेयाव थाइसे फिस नाङा नोंथांमोना जायफ्रा गोरोन्थि जादोंमोन आपडेट खालामनो हायो बिनिफ्राय पेन्सन स्किम 3000 पर मान्थ मोनोब्ला जोंहा रेजिस्टार खालामनांगौ मानधन स्किम अके बे मानधन स्किमावसो जोङो एप्लाइ खालामनो हायो आरो जोंहा जेब्ला 60 इयार्स जायो अब्लासो जोङो 3000 एकाउन्टाव हाबनाय जायो बेनो जाबाय इन्सुरेन्स दा लोगोफोर जों रां दोननांगोन आरो बे रां दोननाया जागायो 55निफ्राय 200नि गेजेराव नों जेसेबां हायो 55निफ्राय 200नि गेजेराव दोननो हायो मान्थलि एबा दानफायाव दोननांगौ आरो लोगोसे नोङो 60 इयार्स जानाय लोगो लोगो नोंनि एकाउन्टावहाय 3000 गभर्नमेन्टआ सोबाय थागोन आरो ओरैबायदि मोजां खाबु जे नोङो थाइसे दोनोब्ला थाइनै जायो माने थाइसेखौ सरकारा दोनफायो दा बेखायनो जोंहा 55 दोनोब्ला 110 जागोन दा मान्थलि दोननो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला 60 इयार्स जागोन अब्लासो मोननाय जायो नाथाय स्ट्रम कार्डनिफ्राय डाइरेक्ट 3000 एकाउन्टाव हाबनाय जाया दा स्ट्रम कार्डनि बेनिफिट्सआ बेनो मुलाम्फाया जे जोंहा माखासे इन्सुरेन्स दङ लोगोफोर जे जोंहा स्ट्रम कार्ड थायोब्ला माबा मोनसे जायोब्ला जों फिउचाराव मोननायनि लामायाव दङ जेरै हमना ला जुदि अल इन्डिया एबा माबा मोनसे फ्लादानो जा एबा माबा मोनसे खहायानो जाबाय अल इन्डिया अब्ला सरकारा अनसुंथाइ हरो अब्ला जायफ्रा स्ट्रम कार्ड दङ नोंथांमोना मोननाय जागोन बेखायनो बे कार्डखौ खालामनाया जोबोर गोनां दा बाथ्राया जाबाय स्ट्रम कार्ड खालामनायाव गोबां डकुमेन्ट्स नांगौ जायो जेरै आधार कार्ड बेनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्स दा बेखौ लानानैनो नोंथांमोनावहाय माखासे फ्रड एबा माखासे फेक कल्स फैनो हागौ नाथाय जेब्लायबो मिनिस्ट्रि अफ लेबार एमप्लयमेन्टआ कल खालामा जे नोंथांमोनाव एकाउन्ट नाम्बार एबा OTP नाम्बार सोंहरा दा हमना ला एकाउन्ट नाम्बार सोंहरनाय लोगो लोगो OTP सोंहरनाय लोगो लोगो नोंथांमोना आधार कार्डआ गोबां लिंक थानाय जायो जेरै बेंकआव थायो बा जायखिजाया खामानि बिथिङाव थायो अब्ला जेब्ला नोंथांमोना बे OTP खौ हरगोन अब्ला नोंथांमोननि गासैबो एकाउन्टआनो हेक जानायनि चान्स थागोन आरो नोंथांमोननि एकाउन्टनिफ्राय राङा गासैबो दानजोबलांनायनि चान्स थागोन दा बेफोरबायदि माखासे खाबु लाग्रा थायो जे स्ट्रम कार्डनि नामावहाय नोंथांमोना कल खालामनो हागौ फ्रड कल एबा फेक कल्स फैनो हागौ जेब्लाबो नोंथांमोना बेखौ दाहर थ' नोंथांमोना जेब्लायबो सिनसियार जा मानोना स्ट्रम कार्डआ गोदानसो नालाय बेखायनो गोबां आन्दायनो हागौ आरो बे आन्दायनायखौ लानानै माखासे दुथांफ्रा खाबु लानो हागौ बेखायनो जेब्लायबो नोंथांमोना OTP हरनाङा आरो कल फैयोब्ला नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांमोना बेखौहाय रिपर्ट होनो हागोन जे स्ट्रम कार्डआ जेब्लायबो मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्टआ नोंथांमोनखौ डाइरेक्ट कल खालामा मानोना जोंहा आधार कार्ड भेरिफाइड जाखायो आरो बे आधार कार्डनि गेजेरजोंसो जोंहा स्ट्रम कार्डआ जोंहा फैखायो दा बेखायनो नोंथांमोनाव जेब्ला कल फैगोन अब्ला नोंथांमोना फेक होननानै सान मानोना जेब्लायबो बे डिपार्टमेन्टआ कल खालामा दानिया स्ट्रम कार्ड गोनांफोरा मा स्किम एप्लाइ खालामनो हायो आरो बेसेबां बैसो जानांगौ बिनि सायाव दानिया नोंथांमोननो फंनैसो दिन्थिलांसै बेनिफ्राय नेक्स्टआव फुल भिडिअ मोनगोन जे जोंहा मानधनाव माबोरै एप्लाइ खालामनांगौ आरो बोरै मोननाय जायो दा दानफायाव 3000 मोनो होननानै गोबां सावरायलायगासिनो दङ मोनमारो बे जाबाय नाथाय माखासे सिस्टेमनि गेजेरजों मोननो हायो बेनो जाबाय मानधन स्किम स' मानधन स्किमाव जों एप्लाइ खालामनांगौ आरो जोंहा दानफायाव 55निफ्राय 200नि गेजेराव दोननांगौ आरो लोगोसे 60 इयार्स जायोब्ला नोंथांमोना जेब्ला दानफायाव 3000खौ मोनो अब्ला नोंथांमोननि एकाउन्टाव बे 3000आ हाबनाय जायो जेब्लानाखि 60 इयार्स जागोन आरो बे रांखौ बबेयाव दोननांगौ गोबां सोंलु जायो बे राङा नोंनि एकाउन्टनिफ्राय दानगोन जे नोङो 55 नोङो जेब्ला एप्लाइ खालामगोन भेरिफाइड खालामगोन अब्ला नोंनि एकाउन्टनिफ्राय 55 एबा नोंनि दोननायनि सायाव नोङो बेसेबां दोनो नाथाय 55नि खमाव जाया 55निफ्राय 200नि गेजेराव दानगोन आरो बेखौनो नोंनो सरकारा जेब्ला 60 इयार्स जागोन नोंनो पेन्सन होगोन बे जाबाय पेन्सन स्किम अके पेन्सन स्किम लोगोफोर बे जाबाय ससियेल सिकिउरिटि लाइफनि थाखाय नोंथांमोना जेब्ला बोरायगोन बा बुरि जागोन अब्ला नोंथांमोननि एकाउन्टावहाय हाबबाय थागोन बे 3000आ दा बेखिनियानोसै लोगोफोर बेखायनो जायफ्रा स्ट्रम कार्ड खालामनो थाङो गामि लेभेलाव जायखिजाया डिपार्टमेन्टआव थांनो हागौ थ' नोंथांमोना जेब्लायबो अथराइज लेटार एबा नोंथांमोना आइडेन्टिटि नायबानो जाबाय माबोरै होयो दा बेखौ नोंथांमोननो प्रुफ दिन्थिगोन जे माबायदि फैयो डिपार्टमेन्टनि अथराइज लेटारा आं नोंथांमोननो दिन्थिनोसै थ' नोंथांमोना दायो नायदो
थ' लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्ट स' बे जाबाय मोनसे डिपार्टमेन्ट वाइसआव नोंथांमोना बेबायदि मोनसे अथराइज लेटार मोनगोन अब्लासो नोंथांमोना फोथाय जे गामि लेभेलाव थाङोब्ला नोंथांमोना पारमिसन होनो हागोन लोगोसे नोंथांमोना बेखौ सिनसियार जानाया जोबोद गोनां बेबायदि पारमिसन एबा अथराइज लेटार थायो डिपार्टमेन्टनिफ्राय अब्लासो नोंथांमोना एलाउ खालामनो हायो जे नोंथांमोननिफ्राय स्ट्रं कार्ड खालामनो माखासे डकुमेन्टसखौ होनो हायो नाथाय लोगोफोर नोंथांमोना गोनांथि गैया जे मानोना लोगोफोर नोंथांमोना गाव गावनो एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना सेल्फ रेजिस्टार खालामना लानो हायो आरो जाथ्राबा नोंथांमोना CSC आव खालामनो हायो दा बेखिनिसिम लोगोफोर नोंथांमोना जाहाथे एसेबाबो बुजिबाय कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन जे नोंथांमोना माबायदि मोन्दों भिडिअ नायनानै आरो लोगोसे मानधन स्किमनि एप्लाइ भिडिअ फैगासिनो दङ नोंथांमोना नायनो दाबाव आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव